दिनै सानसेमानि देहा गाज्रिब्लाबो बाहेरायाव थांदोंमोन आरो लोगोसे क'क्राझाराव कट दङमोन दिनैहाय गाहैनो गोनां जादों जों बे कटआ जायो कटआव मानो थाखाय गानांदों आं बेखौ डिटेल्स खोन्थाजोबनो थांला कट गाहैनाय लोगो लोगोनो गोबां सुबुङानो क्रिमिनेल मानसिफ्रासो कट गाहैयो बे खोथाखौ सानो नाथाय पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्राबो कट गानांगौ जानानै फैयो नाथाय बै पलिटिकेलनि दैदेनगिरिफोरा क्रिमिनेल नङा जाहैबाय नालाय नों आं बेक्तियासो क्रिमिनेल जाहैबाय थ' बेखिनि बाथ्राखौ आं डिटेल्स बुंनो थांला मानो थाखाय थांनांदों आरो सोरनि थाखाय थांनांदोंमोन बेखौ आं उनावहाय साननैसोनि उनाव आं लाबोगासिनो दङ भिडिअ थ' बिनि कट गाखांनायनि उनावहाय दिनै मोनसे जायगायाव हाबा जाहैदोंमोन बै जाय सुबुङा हाबा जायैनि सिगां गोबां ड्राग्स एडिक्टेडमोन बियो दिनै ड्राग्स जानायनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हाखो बिनिबो गोबां रहस्य दं निसायाखौ बा ड्राग्सखौ जानाय समाव गोरलै थाबैनो नोङो दिनै खनसे लादोंबा गाबोन लानो लुबैबावगोन नाथाय नोङो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानायासो गोबां कठिन जानानै दं गोब्राब जानानै दं दिनै एसे गाबोन एसे लादावनो नाथाय नों बेखौ नागारनो हानायासो देरसिन खामानि खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि जेसेबां लाइमोनफोर दं ड्राग्सजों गोदोजोबनानै दङ होननानै आं सानो थ' बाथ्राया जाहैबाय मा जाय बेक्तिया दिनैनि दिनाव दिनै हाबा जादोंमोन बै बेक्तिया ड्राग्सनि बेसेबांबा गोजानाव थानो हाबाय आरो बेखौ नागारनो हानायखायसो दिनै बिनि हाबायाबो मोजाङै जानानैबो थांबाय बेजों लोगोसे जि रिहाब सेन्टाराव थादोंमोन बै रिहाब सेन्टारनिफ्रायनो बिगोमाया फैनानै नायफैदों बिनि हाबाबो जाफैदों आरो बिराद मोजां खामानिबो दा बाख्नायजाथावबो खामानि मावगासिनो दङ दा ड्राग्सखौ जों मानो नागारनो हायैनि जेबो गिदिर बाथ्रा नङा जाय ड्राग्स जाग्रा बियो गावनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनांगोन आं दिनैनिफ्राय बे ड्राग्सखौ गोजानाव थाथारनोसै होननानै सावनोबो हानांगोन गाव बियो जाय मानसिया बे ड्राग्सखौ सावना गारनो हाया बे बेक्तिया माब्लाबाबो हाजार नों दामि रिहाब सेन्टाराव थाहै माब्लाबाबो नागारनो हाया बे आरो जों खोनानो मोनबावदों बियो आंनि राव नङा रायजोनिनो राव जाय बेक्तिया दिनैहाय हाबा जादों बे बेक्तिया दिनैहाय आं बिनि भिडिअ लाबोदोंमोन नाथाय आं होनो सानाखै फट'बो लाबोदोंमोन होनो सानाखै बिथाङा इसोरनि खामानिबो मावगासिनोबो दङ आरो बियो आसाबो खालामदों मावलांबाय थागोन केथलिक चार्चनि थ' दिनै आं बेखिनि बाथ्राखौ ससेल' बाथ्राखौ बुंनानै दोनबाय बिनि उनावहाय नैबे बानस'नि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ जों एसे खोनासंनानै लानि एनडिएफबिनि जि थासारि गोरोबथा खालामखांनायनि उनाव जोङो आफाद हिसाबै जिबायदि दङमोन जोंनि साफ्रोमबो सेंग्राफोर जोंनि साफ्रोमबो लिडारफोर दिनै आफादा जोबखांनायनि उनाव जोंनि अबस्थाया बांद्राय मोजां नङा रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ मोनथिगासिनो दङ बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जों मोनजानाय मोनजायैदोंबो गोदोर बाथ्रा नंबावा खारन जोङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय एनडिएफबियाव हाबखादोंखा बावसोमनो थाखायनो जों थांदों बेवहाय जोंनि मेटारा बारा माने पार्सनेल मेटारा बारा देरसिन नंबावा जोंनि थाखाय जोंहा बयनिख्रुइबो माने जोंखौ दुखुआव बा सिन्तायाव थाहोनायनि गुबै कारना जाहैबाय जोबथेसालियाव जोंनि लोगोफ्रा दिनैसिमबो दङ जों दिनै बाहेरायाव थाबाबो जोबथेसालियाव थानाय बायदि खारन बिथांमोना जिबायदि दुखु खस्थ' लादों जिबायदि दुखु खस्थ' मोननांदों जातिनि थाखाय बिथांमोना बावसोमनो थांनायनि उनाव आरो आफादा जोबखांनायनि उनाव स' आरो आफादा माबोरै जोबदों बे जारिमिनखौथ' बयबो मिन्थियो जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय जाय एग्रिमेन्टखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै जोंनि गेजेराव पिसनि मोनसे एग्रिमेन्टआनो डिक्लेयार खालामबाय बिनि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि लोगोफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि थाखायसो जोङो बांसिन दुखु मोननानै दङ आरो बिनि थाखायनो थासारिया गाज्रि होननानै जोङो बुंनो हायो खिन्थु पार्सनेल जोंनि मोनजानाय मोनलोङि गाननाय जोमनाय मोननाय मोनि बा धन सम्पति खामायनाय बिनि बेलायाव बेखौ लानानै जोंहा बारा सांग्रां नङा जोङो खालि जोङो बेखौ लानानै सांग्रां जोंनि जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफ्रा उदां जायोब्लासो जोङो गोजोनगोन आरो जोंनि थासारिया मोजां जागोन होननानै जोङो फोथायनानै दङ थ' बेनिफ्राय जों नुदों सम बारलांनायजों लोगोसे जोंनि बे गाज्रि थासारिखौ दिनै मोजां अबस्थायाव लाबोनो थाखाय मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबांथार माने नाजानाय आरो जुजिनायजों खामानिफोरा सोलिगासिनो दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ सान हर जुजिगासिनो दङ आरो बिब्दिहै मोजां मोनसे पजिसनाव मोनफैगासिनो दङ जोंनि बे गाज्रि थासारिया अर्थात जोंनि बे जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफोरा बा दैदेनगिरिफोरा उदां जानायनि मोनसे लामायाव दिनै फैगासिनो दङ बेवहाय जोङो गोजोननो हादों आरो जोंनि थासारिया मोजां जालांसिगोन होननानै जोङो फोथायनोबो हादों
जि बाथ्राखौ सोंदों थारैनो आङो बेखौ नंखायनानै बुंनो हाया दिनैसिम जोंखौ बा डिआर नाब्ला सारखौ बा आफादनि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ बयखौबो दिनै बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो मानोना जोंनि गारबोनाय जारिमिना हारिनि थाखायनो मानोना जोंनि जोबथेसालियाव थानांनाय जोंनि दावहारुफोरनि खस्थ' दुखु दाहाया हारिनि थाखायनो बेखौ दिनै बर' हारिया रिकगनाइज होयो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों गोजोनो आरो बिबदिनो जोंखौ सहाय खालामबोबाय थाबावदों स' माब्लाबा माखासे बिथिंफोराव दान्थे बिदान्थेफोर जायो नाथाय समनि फाखनाव बयबो बुजिफिननानै जोंखौ सहाय खालामो मदद खालामो बेखौ जों मोनबाय थादों आरो 100%खौनो होबोबाय थादों बर' रायजो राजाफ्रा दिनै जों मोनथियो जेब्ला जोंहा आंखालफोर जायो केसनि थाखाय जोङो नांगौ जायो माब्लाबा जोङो बहाबा थांनो गोनां जायो बिथांमोननि बे जेंनाफोरखौ सुस्रांनो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे समाव जों सोरनिबा खाथियाव थांनानै आखाइ फोलावोबा जोंखौ रावबो ना खालामा आरो गोबां रायजो राजाफ्रा गावनि गोसो गोरबोजों माने जोंखौ मोजां मोनो खोथायाव बाथ्रायाव जोंखौ सहाय खालामो सापर्ट खालामो बेबायदिहै नायफाफिनोब्ला दिनैसिमबो जोंखौ 100% बा डिआर नाब्ला सारखौ 100% बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननानै दङ आरो बे मोजां मोननाया जेब्लायबो थागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ इउनाइटेड फरामनि जोनोम बियो माब्रैयै फैदों बिनि जारिमिनखौ जों मोजाङै मोनथिगौ एनडिएफबिआ जेब्ला जुजिदोंमोन आरो दावहाया जेब्ला जायो गोबां रोखोमनि जाथायफोरा जायो जेरैहाय मोनसेल' आफादा दिनै फैयै फैयै समनि फाखनाव मोनब्रै जाफैनो गोनां जादों एनडिएफबि प्रग्रेसिभ डिआर नाब्ला जोंनि ग्रुप बेनिफ्राय धीरेन सारनि ग्रुप जाहैबाय बेनिफ्राय एनडिएफबिएस जायखौ संबिजितआ सलायदोंमोन मोनसे समाव थ' बेबायदिहै जोङो मोनब्रै बाहागोआव गावनो गोनां जादोंमोन बे नांनायनि समाव जाखायो बेखौ दुखु मोननानैबो लाब गैया बेनिफ्राय जोङो समनि बाबेननायाव जोङो मोनसे बेनारावनो थानांगौ होननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे जालायनायनि गेजेरजों खारन जोंनि जारिमिना गोबां गाज्रि रोखोमै बारलांदों बेखौ आं बुंफाफिननो हास्थायाखै दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जोनोम होदों गोबां माने दुखु खस्थ'नि गेजेरजों खारना जाहैबाय जोंनि समयसाफोरखौ समाधान खालामनो जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनो आरो लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय एनडिएफबिआ जि जारिमिनखौ लानानै जुजिदोंमोन बे जारिमिनखौ नायफाफिननांगौ दङ जोंनि मार्टियार्सफोरा जोंनि मुंख्लंफोरा जि जिउ बावबाय बिथांमोना मानि थाखाय जिउ बावदोंमोन बिथांमोना बर' साफ्रोमबो सुबुंफोरा इडुकेटेड जाथों साफ्रोमबो बर' सुबुंफोरा गासैबो बिथिङाव जौगालांथों होननानै बिथांमोना जिउ बावदों जोंनि हा हुआ रैखाथि जाथों जोंनि राव हारिमुवा रैखाथि जाथों जोंनि राजखान्थियारि बिथिङाव जोङो सेफगार्डखौ मोनथों बिनि थाखाय बिथांमोना जिउ बावदोंमोन आरो बै मुंख्लंफोरा जिउ बावनाय जारिमिनखौ नायफाफिननांगौआ जोंहा बिबान दङ दिनै गोथाङै थानाय साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफ्रा बेखौ बुजि मोननानैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि गासै जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो नाजाबाय थादों नाब्ला सारखौबो मदद होगासिनो दङ दा समनि फाखनाव गोबां रोखोमनि दाख्लै बावै मोननैसो माबाफ्रा नुजादों बेखौबो आं आसा खालामदों जोङो सिंजों सिं रायलायगासिनो दङ जोंनि समायसाफोरा जेब्ला समाधान जायो जों गासैबो मोनसे प्लेटफर्माव आखुबार फैफाफिनगोन खारन एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव फैनानै डिआर नाब्ला सारा आं बिनि पार्सनेल सेक्रेटारिमोन बै समाव बिथाङा खुनु बिटिआर वेलकामनि मिटिङाव आगान होआखै आरो बे आगान होयैनि गुबै कारनाबो बे मोनसे खोथा बुंदोंमोन जे आङो आफादखौ जोनोम होदों बिएसएफ महरै आरो एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसेल'मोन एग्रिमेन्टखौ जोङो खालामबाय मोनसे आफाद हिसाबै बयबो बेयाव साइन होबाय गावस्रा थांनानैब्लाबो फैफाफिननायनि उनाव आङो बेखौ ज' खालामग्रोनाय आंनि दायथ' आरो बेखौ खालामनो हानायनि उनावसो आङो वेलकाम मिटिंफोराव आगान होगोन होननानै बिथाङा आंनो खोथा होना दोननायमोन बिनिखाय आं पार्सनेल सेक्रेटारि जाना थानायखाय आंनाव गोबांफोर फर्म फैदोंमोन कनसेन्ट बिदोंमोन जे नाब्ला सारखौ जोङो वेलकाम मिटिङाव नांगौ जोंनो सम होनांगौ होननानै गोबांथार फन दिनाव नङाबाबो 5-6थासो बेबायदि कलफोरा आंनाव बै समाव फैदोंमोन आरो नाथाय नाब्ला सारा बे मोनसे थांखिजों गावनानै थानाय एनडिएफबिखौ ज' खालामनो नाजादोंमोन आरो बेबायदिनो बिनि कनसेप्टजोंनो सम बारलांनायनि उनाव जोंनि दैदेनगिरिफ्रा सानफाफिननानै बुजि मोननानै आखुबार हमफाफिननानै बे थांखिखौ हमफाफिननानै इउनाइटेड फरामखौ दादों आरो बियो बयनिख्रुइबो माने गोरा गोख्रोंसिन महरै दिनैनि थारिखआव जायगा मोननानै दङ